Welcome back to my channel. Asa kalama boybu mojang dङ दासिमबो सिखाराखै नै ओरैबादि बोथोरा गुसु आरोना ओमफ्राय आं दायो थांनो नागिरदों टंलायाव आरो उदालगुरि टंला मारै जाना दं वेदारा बिराद गुसु स' बेखायनो सिखाराखै बिनि सिगां डिसि अफिसाव हाबलांग्रोगोन मानोना आसाम फरेस्टनि रिलिज जागासिनो दंना ओमफ्राय अखा हादोंना दा फिल्डनि कन्डिसना मारै दङ बेखौ गोबां कमेन्ट्स खालामदों नायनो होननानै आं बेखायनो बे भिडिअ खालामबाय जाहाथे नायो एन्ड कन्डिसना मारै सोर सोर बेसेबां खारदों मा टाइपआव खारदों फिल्डआ गाज्रि जाबाय नामा ना बाला होबाय बेखौ नायदो बिनिफ्राय चेनेलाव मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना ला गोदानब्ला ओमफ्राय मा होनो गोदान गोदान कन्टेन्ट मोननो आरोना बेफोरबायदि इनफरमेसन टाइपनि मोननो दा 100K आथ' जाबाय एन्ड पेज रिभिला फैगासिनो थाबैनो बड' जब इनफो चेनेलाव फैगोन फार्स्टआवनो 100K जाबाय नालाय एन्ड थेंक्स गासैनिसिमबो नोंथांमोना 100K थाबैनो खालामना होबाय स' बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ नोंथांमोनाल' नायलांबाय थादो स' रानिं स्टार्ट जाबाय गाइस दा नायदो लोगोफोर बे फिल्डआ मोजां कन्डिसन गुड कन्डिसन जाना दङ जेबो गाज्रि जायाखै अखा रेन हादोंब्लाबो स' गासैबो फेसिलिटि मोजाङै दङ गासैबो अके दङ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 100 एबव 100 एबव दङ बेयाव दा बे जाबाय दिनैनि भिडिअ 23 फेब्रुवारि स' बेयाव खारगासिनो दङ सनितपुर बिसनाथ लखिमपुर दा जाहाथे मोजाङै खारो बे फिल्डआ जाबाय डिसि अफिस प्लेग्राउन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बेयाव दङ आरो मोनसे रिलिज जादों आसाम बे जिथु पुलिस रिजार्भ दङ बरनगाव होननायाव बेयाव जादों आरो स' बेवहायनो मोजां फिल्डआ गासिबो अके नो प्रब्लेम स' बयनिसिमबो अल द बेस्ट जाहाथे मोजां खारो एन्ड क्वालिफाइ खालामो अके स' बेनोमोन आरो जास्ट ससे भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना आइडिया मोनो फिल्डआ माबायदि बेवहाय राउन्डआ गासै 8 राउन्ड जागोन अके मेल केन्डिडेट्स জিপিএস সিস্টেম আছে সেট জিপিএস লগোৱা আছে যেতিয়া সেই ডান্ডা কানে হ'ব না তেতিয়া কাউণ্ট হ'ব টাইমিং একো নাই পিছত হ'লেও একো নাই জাষ্ট কানে হ'লেও লাগে যেতিয়া এই তাতে পষ্ট আছে নহয় যেতিয়া পষ্টৰ ক্ৰছ কানে হ'ব তেতিয়া কাউণ্ট হ'ব स' गाइस आं दायो टंला थांगासिनो दङ नै बे लामा टंला लामा बेनिफ्राय आं दहाय रानिंखौहाय ससेल' लाबाय मानोना आंहा टाइम गैयामोन आरोना बेनिफ्राय आं दा फिल्ड डिउटियाव फैदों स' साइडआ आंना टंलायाव गोलैगासिनो दं दासान्दि पेन्सन स्किमनि बागै आरोना बेखौ कालेक्ट खालामनानै अफिसाव हैनांगौ जोङो माने जोंना डिउटिया बेनि दंथ'यो आरो दासान्दि डिसि साराहाय होगासिनो दङ बेनिफ्राय गाइस ओरैबायदि खस्थ' जायो फिल्ड ओमफ्राय गाइस फिल्डनि मजाया बेनो आरोना लामा सामा लाखिनानै एसे बेरायलांनो मोनो आरो ओमफ्राय दा आं टंला टाउनखौ एसे दिन्थिबावगोन बाप गयानो मालाय ओरैबायदि बरिया बागान 5 बिगानि बारा दंदां बे जाबाय टंला रड माने तामुलपुर रड आरो बेजों तामुलपुर थाङो बाक्सा थाङो टंलायाहाय ओरैहाय लेफ्ट साइडजों थाङो दा बे जाबाय टंला टाउन गाइस टंलाया बेबायदि आरो थ' आं दायो टंलायाव मोनफैनाय गाइस बेबायदि जायो बेनिफ्राय आंना लकेसना मेप नायनाय थांनांगोन माने